समाव जि थांखि लादोंमोन UPPL मडेलनि मोनसे पलिटिक्स बानायनानै जोंनि हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो आद्रा थानाय हाबाफारिफोरखौ मावफुंनो गोबां जेंनाफोरखौ बोस्रांनो बे 5 बोसोराव गोबां जेंनाफोरखौ बोस्रांनो हाबाय। जोंनि माखासे हारिमुनि बिथिं, जोंनि सोलोंथाइनि बिथिं, जोंनि गेलेमुनि बिथिं, जोंनि गुबुन गुबुन सुबुंजों सोरजिनायनि बिथिंफोरखौ जोङो गोबां अर्गेनाइज खालामनो हाबाय। दिनै बे UPPL हान्जायाव गोबां आगोलनि जि संग्रामि नेताफ्रा बेवहाय ज' जादों, बेवहाय बयबो बाहागो लाफैदों। दिनै UG ब्रह्म बिथांजों लोगोसे बेवहाय चन्दन ब्रह्म, साम्पा बरगयारी, बेवहाय गबिन्द बसुमतारी, बेवहाय रन्जित बसुमतारीनिफ्राय लानानै रोंगोरा नार्जारी, जयन्त बसुमतारी गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै ज' जानानै जायफ्रा 30-40 बोसोर हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय, हारिनि थाखाय खामानि मावबोबाय, हारिखौ सिबिबोबाय, गोखा गोखै गासैबो थासारियाव गुदुं गुसु मोनबोजोब्बाय, बे गासैबो ज' जानानै फैबाय थानाय समाव हारिनि हाबाफारिफोरखौ मावफुंजोबनो थाखाय थि खालामदों। सोरबा सोरबा साननो हानाय, सोरनिबा मेगन गोजाफोरखौ गिनो हानाय, सोरनिबा खैसारियाव गोग्लैनो हानाय, नाथाय UPPL हान्जायाव ओरैबायदि एक्सपिरियेन्स आरो एक्सपार्ट दैदेनगिरिफोर दङ, ना सोरनिबा मेगन गोजाया जोंखौ सिगिनो हागोन, ना सोरनिबा दिनै षड़यन्त्रआ जोंखौ गाब्र होनो हागोन। जोङो फैबाय थानाय समाव हारिनि एजेन्डाखौ मावफुंनो थाखाय, हारिखौ मोनसे गेदेमा हारि महरै दानो थाखाय जोंनि फैबाय थानाय जोलैखौ सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि गासैनिबो बाथ्राखौ फोरोंनानै मोनसे जौगासार हारि दानो थाखाय खामानि मावगोन। दा दिनै सोरबा खौसेथि जानायनि बाथ्रा बुंदों, बे बाथ्राफोरखौ जों आगोलावबो नुबोदों आरो बेफोर बाथ्राखौ जों आगोलावबो बरायबोदों। जोङो माहारि आफादनिफ्राय फैनाय साफ्रोमबो सुबुङानो हास्थायो जे खौसे जानांगोन, नाथाय खौसे जानायनि फर्मुलाया मा? मैया दाख्लै निउसाव नुदों खौसे जानांगौ, 20 राननानै गेलेनांगोन, नाथाय बिथांमोना अलरेडि 20नि जायगायाव 22 बिजाथिखौनो फोजावबाय आरो बुंदों 20 रानना गेलेनांगौ, खौसे जाफैनांगोन। दा दिनै हारिनि बाथ्राया, ओनसोलनि बाथ्राया, राजखान्थिया समाजजों सोमोन्दो थानाय मोनसे बाथ्रा बियो। बे समाजखौ बेबायदि गेलेजाया, खोथा फंसे उल्था बुंगोन, खामानि मोनसे उल्था मावगोन, बेजों मालाबाबो हारि जौगानायनि हाबाफारिया जानाय नङा। जों बे बैसोआव एसेबां सेक्रिफाइस, एसेबां थै, एसेबां जिउ होनानै जेखौ मोनबाय, बेवहाय जोंनि दैदेनगिरिफोरा सोरबा उन्दैफोरबायदि गेलेनाय रावजों राजखान्थि खालामजानायनि थासारि गैया रायजो राजाफोरा। दिनै हारिखौ दानांगोन, मुलुगनि मानसिफोरा जौगालांबाय, दिनैनि जुगा AIनि जुग आरो दिनै साननायजों मावनायजों जोंनि मोनसे लामाजोंनो थांगासिनो दङ। जों सुपार 50आव दिनै 53 फरायसाया ACSनि थाखाय APSC प्रिलिम पास खालामदों, नाथाय डाइरेक्ट इनडाइरेक्ट गोबां मददजों सारा आसाम नाङै 200 जोंनि लाइमोनफ्रा दिनै APSCनि प्रिलिम आनजाद पास खालामदों। जोंनि फरायसाफ्रा लासैनो गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो डाक्टार, इन्जिनियार जानो हमदों, लासैनो गावनि आथिङाव गसंनो थाखाय माखासे खाबु मोनदों। अमा फिसिनायनिफ्राय लानानै दाउ अमा फिसिनाय बायदिसिना दिनै जापानाव थांनानै ट्रेनिं लानाय, आबाद मावनायनि थाखाय गुबुन खामानियाव दिनै जौगानो हादों। बेफोर बिथिंखौ जोङो नोजोर होनो। दा नंखायनो मानगोनां आफा रायजो राजाफोर दिनै बड'फानि जोनोमनि थावनियाव फैनानै जोङो बुंफैदों जे बे ओनसोलनिफ्रायनो जोङो समायखिरा लादोंमोन आरो दिनैबो फिन बे सानखौ जोङो समायखिरा लानाय सान हिसाबै फोसावफिनदों। जे फैबाय थानाय समाव हारिनि अलखद फैयाजासे, हारिया खुनु जेंनायाव गोलैयाजासे आरो जोंनि गेदेमा दैदेनगिरिफोरनि जे सिमां, बे सिमांखौ मुंख्लंफोरनि सिमांखौ मोगथाङाव महर होनो थाखाय जों आवगायगासिनो दङ। NDPनि जिखिनि मुंख्लंफोर दङमोन, भेरिफाइड लिस्टनि जिखिनि दङमोन, 100% इतिमধ্যে जोङो बे अनसुंथाइ बेखौ होनाय जाबाय। एबसु आरो BLTनि अनसुंथाइ होनो थालांदोंमोन, बेखौबो जोङो होनायखौ जागायफिनबाय आरो साननैसो उनाव भलेन्टियार फर्सनि थालांनाय माखासे जोहोलावफोरनोबो जोङो माखासे अनसुंथाइ होनो थांगासिनो दङ। आलायारन सिनेमाखौ लाबोफिननायनिफ्राय लानानै 1952 मायथाइनि बै समनिफ्राय बर'नि खेराइ बागुरुम्बा मोसानानै बर'नि हारिमुखौ नेशनेल राजधानियाव गायसननायनिफ्राय लानानै जोङो दिनै बिमा सिबिनाय बिथांखिसिम फैबाय। जोङो बावैसो थांखि लादों बै थुनलाइ आफादनि सोमावसारनिफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसालि
जालांबाय जायनि बिमाया थांनानै दङ बे बिमाफोरखौ सिबिनो थाखाय जायहा सानै गाहाम फिसा हौवा थैजादों सोमावसारनायाव बे बिमाफोरखौ सिबिनो थाखाय जोङो सानबो मास मोनसेयाव 1000 बिथांमोननि जिउ थाजासिम होनो थाखाय बिमा सिबिनाय बिथांखि फोसावदों। बेखौ सिगांनि सरकारा खालामाखैमोन। जों नोजोर होदों जे हारिया जाहाथे मोनसे मोजां लामाजों थांनो हायो, रावनिबो सावनाङा, बयनिबो बोर लानानै आवगायलांनो हायो। दा बेबायदि गोबां बाथ्रा बुंनांगौ दङ। आं नोंथांमोनखौ खावलायदों जे राजखान्थिया गोजोर जाब्लासो, राजखान्थिया स्टेबिलिटि फैबासो मोनसे माहारिया मोनसे ओनसोला जौगालाङो। एसे आगोलाव जायखौ चन्दन ब्रह्म बिथाङा मोजाङैनो बुंलांदों। दा नंखायनो दिनै राजखान्थिया मोनसे मोजां थासारियाव फैबाय। मालायनि खैसारियाव जों गोग्लैनाङा, मालायनि सोरबा जोंखौ प्रभक खालामगोन, नाङै बाथ्राफोरखौ बुंनो थुनज्लायगोन, नांज्लायनाङियाव नांज्लायनो थाखाय थुनज्लायगोन, जोंखौ मावनाङैखौ मावनो थाखाय थुनज्लायगोन। नाथाय बर' हारिया ओरैबायदि मोनसे हारि, सा सानजा भारताव रायजो जानाय, जाय नांगौ समाव ब्रेक हमनोबो रोंगो आरो नांगौ समाव गारिखौ 100 स्पिडावबो सालायनो रोंगो। दा नंखायनो दिनै सारभाइभ जादों। सा सानजानि गोबां मानसिफ्रा सोमोनाङो बिथांमोना बेबायदि जायगायाव थाना बोरै सोमावसारो, बोरै सरकारजों सावरायो, बोरै माने मोनथायफोरखौ मोनो, बे बाथ्राफोरखौ बिथांमोनाबो सोमोनाङो। दा नंखायनो आङो दिनै सेलुट होगोन जाय बिथांमोना दिनै गैलिया, जोंनि गेजेराव थांनानै गैलिया, बिथांमोना हारिनि थाखाय जिउ होलांबाय। आं बिथांमोनखौ सेलुट होगोन। जोङो बयनिसिमबो साबायखर बावनानै बिसायख'थिया बारा गोबाव गैला। आङो जोंनि UPPLनि गासैबो दैदेनगिरि मावथिखौ रायजो राजाफोरजों थानानै खामानि मावनो थाखाय खावलायदों। सोरबा बड'लेण्डखौ दखल खालामनायनि बाथ्रा सानदों। आं बुंदों UPPL मडेल अफ पलिटिक्सआव, UPPL मडेलनि राजखान्थियाव जोङो दखल खालामनाय नङा, सिबिनोसो फैदों। दा नंखायनो बयबो जाहाथे रायजो राजाजों थायो आरो रायजो राजाया दिनै लोब बर'जों लोगोसे गुबुन हारिनि रायजो राजाफ्राबो जोंजों लोब ओंखारफादों। बिथांमोनखौबो लानानै जों आवगायलांनांगोन। सोरबा हारसिङै थांग्रोनो नागिरोबा मालायफ्रा उनथिं बोबथा हरगोन, हमथा हरगोन। जों लासैनो समानै आवगायलांनांगोन। गुबुन जायगाफोराव हा हुनि जेंनाखौ लानानै गोबां राजखान्थि जादों। थांनाय 5 बोसोराव जोङो जोंनि ओनसोलाव बेबायदि जेबो जाथाय जानो होआखै, जेबो थासारि जानो होआखै। गाज्रि थासारि जाबा मालायाल' नङा, जोंनि मानसिफ्राबो दुखु मोनगोन। 2008 मायथाइयाव दावराव जाबाय, जोंनि मानसियाबो न' गारना खारनांबाय। 2012आव दावराव जाबाय, जोंनि मानसियाबो न' बां गारना खारनांबाय। दा बेबायदि थासारिखौ जोङो फैगौ 20-30 बोसोर लुबैनाय नङा। जाहाथे हारिया मोनसे लेभेलाव फैनो हायो। दा बयनिसिमबो साबायखर बावनानै दिनै बे UPPL हान्जानि गायसननाय सानाव बाहागो लानानै नोंथांमोना बयबो बाहागो लाफैनानै जोंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय साबायखर बावनानै आङो आंनि बुंनायखौ फोजोबनो सानबाय। সকললৈ মই ধন্যবাদ জনাই মোৰ বক্তব্য সামৰিছো। মোৰ লগত একেলগে ক'বলৈ অনুৰোধ কৰিছো, UPPL জিন্দাবাদ, ধন্যবাদ।